Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। स' दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआव आं नोंथांमोननो खोन्थागोन माबोरै जोङो गुगोलाव पार्शियेल भिजिटिं कार्ड बानायनानै लानो हायो। आरो बेखौ मा खामानियाव माबोरै बाहायो बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थालांगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। स' गुगोलाव जोङो पार्शियेल भिजिटिं कार्ड बानायनो थाखाय फार्स्टआवनो जोङो सार्च खालामनांगोन। गुगोल क्रोमआव थांनानै एड मी टु सार्च खालामनांगोन नोंथांमोना। एड मी टु सार्च। एड मी टु सार्चआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनदों नैबेयाव गेट स्टार्टेड नुदोंना? बेयाव गेट स्टार्टेडआव नोंथांमोना थुनानै हो। बेयाव थुनाय लोगो लोगो मोनसे इन्टारफेस नुजागोन। नैबेयाव नै नुदों नोंथांमोना जि जिमेलखौ बाहायो बेयाव नोंथांनि नामा नुजागोन दै। नैबेयाव बेयाव आं बि जिमेलखौ बाहायदों नालाय बे आंनि नाम ओंखारबाय। बेयाव नोंथाङा फट'बो होनो हागोन। बे नोंथांनि खोथा। आं बेयाव होथ'ला फटक बेयाव आंनि नामा नुजाखाबाय। बेनि उनाव लकेसन दङ। नोंथांमोना नोंथांनि लकेसनखौ होनांगोन। आं क'क्राझारनि नालाय क'क्राझार होबाय। क'क्राझार आसाम। दानिया एबाउटआवबो एबाउटआव नोंथांनि बागै लिरदो। आइ एम ए स्टुडेन्ट। जायखिजाया आं लिरबाय। स्टुडेन्टखौनो लिरबाय आं आइ एम ए स्टुडेन्ट। बेनि उनाव दङ अकुपेसन। अकुपेसनावबो नोंथाङा लिरदो। नोंथाङा जि लिरो आं स्टुडेन्टखौ लिरबाय। दानिया बाव बहुतथा माबा दंबावो। नोंथांमोना नाय वर्ड नोंथाङा मा खामानि मावो इडुकेसन हम टाउन वेबसाइट ससियेल प्रफाइल बेफोरखौबो नोंथाङा एड खालामजोबनो हागोन। इमेल एड खालामनो हागोन। फन नाम्बार एड खालामनो हागोन। बे नोंथांनि गोसो। आं बेयाव जेबो फिलआप खालामला। जायखिजाया आं बेयाव मा फिलआप खालामखो नोंथांमोना नायबानो जाबाय। फार्स्टआवनो आं फिलआप खालामबाय। आंनि नाम थाबाय। बेनि उनाव आं अबेयाव थायो आंनि लकेसन थाबाय। एबाउटआव थाबाय। ओमफ्राय अकुपेसन थाबाय। प्रफाइलखौबो आं होला। नोंथांमोना होना लादो गासैखौबो नायनानै। दानिया जोङो प्रिभिउआव थांनोसै। प्रिभिउआव थुनाय लोगो लोगो नोंथांनियाव मा नुजागोन बिदि इन्टारफेस मोनसे ओंखारगोन। बिदि इन्टारफेस ओंखारनाय लोगो लोगो नोंथांनियाव नोंथाङा जिखिनि दानि फिलआप खालामदोंमोन बेयाव गासैबो नुजाजोबगोन। बेयाव नोंथांनि नाम थाबाय। बे आंनि नाममोन। बेयाव स्टुडेन्ट आं अबे जायगानि क'क्राझार आसाम बेबो थाबाय। एबाउटआव थाबाय आइ एम ए स्टुडेन्ट। थ' बेयाव नोंथाङा जुदि फन नाम्बार होयोब्ला बेयाव फन नाम्बार थागोन। आरो जिमेल होयोबा बेयो जिमेलबो थागोन। नोंथाङा जिखिनि फिलआप खालामदोंमोन ससियेल मिडियायाव नोंथाङा जुदि इन्सटाग्रामफोर दंबा इन्सटाग्रामनि नामा थागोन। फेसबुकनि नामा थागोन। बेफोरखौ होजोबोब्ला नोंथांमोना होना ला। आं जेबो होआसै। जास्ट आं नोंथांमोननो खोन्थाबाय एग्जाम्पोल हिसाबै। स' नोंथांमोना बुजि मोनखाबाय जानांगौ भिडिअखौ। दानिया जोङो बेयाव सेभ खालामनोसै। सेभ खालामनाय लोगो लोगो बेयो साक्सेस जाबाय। Your search card has been updated and will appear in search result shortly. स' जोंनिया बेयो साक्सेस जाबाय। जों बेखौ गुगोलावनो सार्च खालामनानै माबोरै नायो बेखौ आं दा नोंथांमोननो खोन्थानोसै। स' नोंथांमोना भिडिअखौ नाय। बे साक्सेस जाबाय नालाय दानिया बेयाव होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव सायावनो नुजाबाय। बेयाव आंनि नाम थाबाय। आंनि नामा बेमोन जेनेबा। ओमफ्राय आं स्टुडेन्ट दहाय माबा होखानायमोन नालाय बेखिनिया ओंखारजोब्बाय। क'क्राझार आइ एम ए स्टुडेन्ट बेबो ओंखारबाय। स' बेखौ जोङो माब्ला इउज खालामनो हायो आं दा नोंथांमोननो खोन्थानोसै। बेखौ जुदि नोंथांनियाव सोरबाया सोंब्ला नोंथांनि एड्रेसखौ हरलाय होननानै बुंब्ला नोंथाङा डाइरेक्ट गुगोलाव सार्च खालामनानै बेखौ देखायनो हागोन। गुगोलाव सार्च खालामनानै माबोरै देखायगोन नोंथाङा दहाय जि माबादोंमोन बेखौनो सार्च खालामफिननो हागोन। एड मी टु सार्च बेखौ थुना होफिनबानो नोंथांनि माबाया नुजागोन। गोजौआव डाइरेक्ट नुजाबाय। एड मी टु सार्च थुनाय लोगो लोगो नोंथाङा जिखिनि फिलआप खालामनानै दोनदोंमोन बे नुजाबाय सायावनो। स' बेखौ नोंथाङा देखायनानै जुदि नोंथांनि डिटेल्सखौ सोरबा सोंब्ला नोंथाङा बेखौ डाइरेक्टलि होनो हाबाय। स' बेयो मोनसे जोबोर मोजां फिचार्स। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय जानांगौ। स' भिडिअखौ मोजां मोनबायब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो। आरो हानायमानि लोगोफोरजों शेयार खालामनानै हो। जेन बयबो मोनथिनानै इउज खालामनो हायो। स' गोजोननाय थाबाय।